खुलुमबाय बड' निउज एनबिआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 24 अक्ट'बर। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनैनि मोन्नैसो रादाबफोरानो जाबाय। आथिखालाव हादराव गोबां ट्रेननिबो जाब्रबथाय जासै। मैयानि दिनाव बांलादेश हादोराव गंनै ट्रेननि हरखाबै गिख्रंथाव जाब्रबथाया बयखौबो सोमोनांहोदों। मख'नो गोनांदि गंसे मालगारिया गंसे पेसेन्जार ट्रेनखौ उनथिंनिफ्राय सौफैयो आरो बे जाब्रबथायाव 15 जन सुबुंनि जिउ खहाजों लोगोसे सा 100 जननि देहाया जोखोम जादों होनना खौरां मोन्नाय जादों। बे जाथाया जादों बांलादेशनि राजथावनि ढाकानिफ्राय 80 किल'मिटार गोजान भैरब होननाय जायगायाव जादों। मैया गलाघाट जिल्लानि देरगांवआव दुर्गा फुजा जाबाय थानाय समावनो मासे फेसा दाउआ बबेनिफ्रायबा बिरबोनानै दुर्गा फुजानि मन्दपआव बाफैनानै लोक्षिनि मुर्तियाव बानानै थाफैयो। बेबायदि थासारिखौ नुनानै रायजो राजाफोरनि इसोरखौ सिबिनाय आरो फोथायनायखौ गोख्रों नुसिननाय जादों। आथिखालाव मन्दिरखौबो गिनाय गैला सिखावफोरा। मैया गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय गंसे शनि मन्दिराव मुस्लिमफोरा मन्दिरनि थालाखौ देखावनानै मन्दिरनि माखासे धोन सना रुफा आरो सोरबाफोर दान होलांनाय सम्फथिफोरखौ खावनानै लानो नाजादोंमोन। मख'नो गोनांदि सिखावफोरा गासै सा 7 जनमोन। बिसोरखौ मन्दिराव होना दोननाय सिसिटिभिनि हेफाजाबै पुलिसआ हमनो हाबाय। चिरां जिल्लानि दुर्गा फुजानि मन्दपफोराव नायगिदिंफैनानै मानगोनां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बिटिआरनि सोलोंथाइनि सायाव सोलायनायखौ रोखायै बुङो। 17 बोसोर बिपिएफनि सरखार खुंथाय आरो दानि जा इउपिपिएल सरखारनि खुंथायाव बिटिआर हालामनि सोलोंथाइनि दावगाबोनाय फारागा दं। देग्लायनि फुजा फोरबो फालिनायाव जौ जुवा नुनो मोनाखै एबा जौ जुवाखौ बन्द खालामदों नाथाय पिकनिक स्पटखौ बन्द खालामाखै। बिनि सायावनो गुवारै बेखेवना होलांदों जे पिकनिक स्पटआ मोनसे बेरायनाय जायगा। बेयाव जौ जुवाफोरखौ बाहायनाय जाया। बेफोरखौ मैयानि दिनाव गुवारै बेखेवना होलांदों बिथाङा। मैया उत्तर प्रदेशनि अजगमराव पुलिस हानजाया सानै दुथांफोरखौ हमनो हादों। बे सानै दुथांफोरा 200 रांनि नकलि रां दिहुनग्राजों सोमोन्दो थानायनि थाखाय जाबाय। बे सानै दुथांफोरनि मुङा फारियै महम्मद सादिक आरो महम्मद सादउरफ। मख'नो गोनांदि बे सानै दुथांनियाव 1,12,800 रां नकलिजों लोगोसे नकलि रां बानायग्रा मेसिन, नकलि रां बानायग्रा लेखा बिलाइ, गंनै मबाइल आरो गंसे मटर साइकेलबो मोननाय जादों। पुलिस बिफाना सिग्रोमनायनिफ्राय मिथिनो मोननाय जादोंदि बे 200 रांनि बिलाइजों दिहुनजानाय रांफोरखौ बाजाराव सोलिहोनो लादोंमोन होनना गावसोरनो सिमान लायो। दुर्गा फुजानि रंजा-बाजा समावबो सोरबा दुथां आखुनि सुबुङा मोनानि समाव चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिजनी ओनसोलनि गंसे दंफांजों बानायनाय दालांखौ सोरबा सावनानै सिफायलांदों होनना खौरां मोन्नाय जादों। मख'नो गोनांदि बे दालांआ लाबदांगुरि आरो खलबारि बे मोननै गामिखौ फोनांजाबोमोन आरो बे दालांजों गोबां सुबुङा थांलाय फैलाय खालामोमोन। सोरबा बेफारियानो जा, सोरबा सादारन सुबुङानो जा आरो फरायसालियाव फरायनाय फरायसाफोराबो बे दालांजोंनो थांनो गोनां जायोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिस हानजाया बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो आखायाव लादों आरो राइजोफोरा दायनिगिरिखौ हमना मोनोब्ला गोख्रों साजा होनांगौ होनना खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलां।